लेपै आयै जि मोजां दों नै बुथिया गथ'खौ मिनि दे मिनि एसे आयै हाय लोगोफोर दिनै आङो आब'नि फिसाजोखौ मेकआप खालामनो नागिरदों आरो जाहानि आब' गिदिरनि फिसाजो सुप्रिया ओमफ्राय बांद्राय हेभि मेकआपबो खालामा ओरैनो सिम्पोल मेकआप खालामसै आरो गथ'फोरखौ बारा फुननाबो होजाया नालाय ओरैनो सिम्पोल मेकआप खालामनोसै आरो दिनै
नुखाखौ देलायहोदों नै मेकआप खालामजायोनो देलाय मांग्रिया खानाय जान खोख्रिनो Ya beli bam nih, siapa? Ay. Nah, nè nó cũng kiểu như thế này. Ai gì mới ra đường này bụt chè của mini đây. Mini sẽ. Ai. Cung. Anh bạn bị con va.